पार्टी दं बेवहाय जोङो जोंनि जि शिब मन्दिर श्री श्री भीमानन्द शंकर मन्दिरनि नामावहाय खुंनाय जादों आरो बेवहाय बे मन्दिरनि अबस्थाया ओरैबायदि हालोदा गाज्रिथार बिनि थाखायनो बे जोङो उपहार खेलाखौ खुंफुंनाय बेयाव जादों आरो बिनि जिथु जोङो लाबा लाब मोनगोन बिनिजों जोङो बे मन्दिरखौ जों एसे फोसाबनायनि राहा लामाखौ जों लादों जोङो बेवहाय टिकेटखौ जों बानायनाय जादों 8 लाख टिकेट बानायनाय जादों 1 लाख एकनिफ्राय 8,09,900 बेबायदिखौ जों बानायदों माने 8 लाखनि गांसे खम दङ आरो बेवहाय जोङो बे टिकेटखौ जों साफायनाय जादों रायजोनि सुबिदायै बायदि जोङो GST फ्रि खालामना होदों आरो बे GST फ्रिखौ जोङो दिनै कमिटियानो बानस'गोन आरो जाय बिथांमोना जाय टिकेट जोंनिफ्राय मोनलांगोन प्राइस मोनगोन बिथांमोना बे 100 थाखायावनो आल्ट्रा बास मोननो हागौ JCBनि मालिकबो जाहैनो हागौ आरो जों बे 100 थाखायावनो जों बे गारिखौ हरगोन बेयाव जोंनि कमिटिनि थाखाय जोंहा जेबो होलांनो गोनां गैया बेवहाय बे GST फ्रि होनायनि थाखाय साखा गंब्रै हिसाबै गंबेसे दं साखा गंब्रै हिसाबै जों 12 खान दङ आरो गासै साखा थोंनैया 12 खान दङ बेनि मादाव बांसिन गिदिर प्राइसआ मा दं JCB आल्ट्रा बास दं आरो बेथिं थार दङ स्करपिय' दङ ट्रेक्टर दङ आरो बेलनि दङ वागनार दङ सुइफ्ट डिजायार दङ गासैबो निउ मडेल गोजा आरो गासैबो टप मडेलानो गोजा बेवहाय गांसे टिकेटनि बेसेना 100 थाखा 100 आरो बेनि मादाव टिकेट फाननायनि बेबस्थाया माबायदि जागोन टिकेट फाननायनि बेबस्था जों अल आसामाव जोङो डिलार दङ डिलारफोरनो जों राननानै हरगोन आरो बिथांमोनानो दिनैसिमावलासै जोंहा लांनो फैनाय गोबां दङ आरो बिथांमोना फैगासिनो दङ आरो बेबायदिनो जोंबो हरगोन आरो बेवहाय जोंहा काउन्टार खुलिदों बे काउन्टारावबो जायफ्रा नांगौ बिथांमोना अनलाइनबो केवाइसि दङ अनलाइनबो खालामनो हागोन आरो अनलाइन जुगिदिबो टिकेटखौ मोनलांगोन आच्चा नोंथांमोना जिहेतु अनलाइन खालामनायनि बेबस्था दङ नोंथांमोननि जानबुं नाम्बारा बुंनो हागोन नामा जानबुं नाम्बारखौ बुंनो होदो एसे जानबुं नाम्बार दङ बेवहाय मोनसेया दङ 6001346476 आरो मोनसेया दङ 6002950012 आरो अफिस नाम्बार दङ 9395087845 बे मोनथाम नाम्बारावहाय बे मोनथाम जानबुं नाम्बारावहाय माने कन्टेक्ट खालामोब्लानो जोंनिफ्राय अनलाइन टिकेटखौ मोनलांगोन नुनो मोनदों गोबां गेलेनायफोरा कालारावनो जानो बेवहाय जोङो जि बेयावहाय 20 तारिख होदों थि लास्ट गेमखौ जों गेलेगोन फाइनाल गेमखौ गेलेगोन बेवहाय जोङो जिखिनिया 10 तारिखआव होदों बे तारिखआवनो जोंहा बियो थि खालामगोन आरो जों गुबुननिखौ बुंनो हाया बिथांमोना मानि उसुबिदानि थाखाय बिथांमोना बे 3 तारिख खालि खालामनो हायाखिसै जों बिथांखौ बुंनो हाया नाथाय जोंनि खेलाया जोङो 20 तारिखआवनो बे अक्ट'बरनि 20 तारिखआवनो बियो खेलाया जाफुंथारगोन आरो बयबो आसा खालाम आरो बेवहाय माने 20 तारिखआव जानाय नङा होनना दासान भुलबो बुजिनाङा जोङो बेयाव 20 तारिखआवनो जों खुंफुंनाय जागोन आरो जोंनि टिकेटआ बिक्रि जानानै जोंहा आधा थांब्लाबो जोंहा अलरेडि जों गारिखौ लाबोजोबनाय जाखाबाय बिनि उनावहाय जोङो बेखौ खेलाखौ बे 20 तारिखआवनो खुंफुंनाय जाखागोन